UPPL दोलोनि गुथि गायसननाय सान आरो बेखौ जोङो बेंटलाव फालिनाय जादों। बेवहाय चिरां जिल्ला आरो चिरांनि गासैबो ब्लक कमिटिफोर, क'क्राझारनि गासैबो जों लोगो नांनानै बेवहाय खुंनाय जादों। आरो दिनैनि समाव आङो मिरुनिफ्राय लानानै जोंनि बुथ कमिटिसिम UPPLनि साफ्रोमबो बिबानगिरि, दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरो। आरो बिथांमोना बयबो थांनाय 9 बोसोराव जोबोद खस्थ' खालामनानै जोंनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनाय, बिसायख'थिफ्राव देरहानो थाखाय खामानि मावनाय, बे गासैखौबो लानानै आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों। जोंनि दैदेनगिरि, मावथि बिबानगिरिफोरजों लोगोसे बिथांमोननि गासैबो न'खरनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावदो। मानोना सासे दैदेनगिरिजों बिथांनि न'खराबो नांफानानै थायो। दा बेनिखायनो न'खरनि सोद्रोमाफोरनोबो आं साबायखर बावदों। बेजों लोगोसे 2015 मायथाइयाव UPPL दोलोखौ मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा गायसनजेननायनिफ्रायनो बायदिसिना थासारियावबो जोबोद गाज्रि थासारियावबो UPPL दोलोजों गसंफानाय बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजानिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। आरो रायजो राजाफोरनि अननाय, रायजो राजाफोरनि फोथायनाय आरो रायजो राजाफोरनि मददजोंनो दिनै UPPL दोलोआ BTRआव सरकार खुंनायजों लोगोसे जोंहा आसाम एसेम्ब्लियाव MLA आरो पार्लियामेन्टआव 2 MP जोङो मोननो हादों। आरो जोंनि MP, जोंनि MLAफोर आरो काउन्सिल जयैनो BTR ओनसोलनि गोग्लैसोनाय माखासे थासारि, BTR ओनसोलनि गोबां समनिफ्रायनो फावसायनानै थानाय माखासे बिथिंफोर, बे गासैखौबो जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावदों हर सान। आरो नैबे समाव जोङो रोखायै बुंनो हायो जे 2015 मायथाइनि बै समनि थासारि एबा बिनि उन आरो सिगांनि जि थासारि, बे थासारिया बड'लेण्ड ओनसोलाव गैला। दिनै जोबोद गोजोन फैबाय। 2020 मायथाइयाव जि मोनसे गोजोन गोरोबथा जायो NDB आरो एबसु माखासे दैदेननाय आफादफोरनि दैदेननायाव, बेवहाय UPPL दोलोनि दैदेनगिरि इउजि ब्रह्मनि बिथांनि दैदेननायाव थोंजोङै मदद होनाय जादोंमोन। आरो सरकार दाखांनायनि उनाव दिनै बड'लेण्ड ओनसोलाव बे गासैबो बिथिंफोरखौ लानानै खामानि मावनायलाय दिनै बड'लेण्ड ओनसोला सोलोंथायाव जौगादों, गेलेमु आयदायावबो जथेस्थ' जौगादों। दिनै बेजों लोगोसे रांखान्थि बिथिङावबो आगोलनि जि गेना गोरोन्थि गोनां खान्थि सरकार खुंनाय, बेफोरखौ सोलायनानै जोबोद मोजां मोनसे खान्थि गायसननायजों जोङो रायजो राजानि गोबां खामानि मावनो हादों। बै समाव BPFनि सरकारनि समाव 17 बोसोराव 39,000 न' लुनो हादोंमोन 17 बोसोराव। नाथाय जोङो 4 बोसोरावनो प्राय 3 लाखफ्राम गोरिब मानसिफोरनि न' लुनो हाबाय, गोबां बान्दोफोरखौ खोनो हाबाय, गोबां फरायसालिफोरखौ फाहामनो हाबाय। सोलोंथायाव दिनै जोङो बेसेबांबा आसामनि जौगानाय डिस्ट्रिक्टफोरखौबो बारनानै जोंनि जिल्लाफ्रा माने रिजाल्ट लाबोनो हाबाय। बे गासैबो बिथिंखौ नायनानै लोगोसे बर' माहारिनि गेजेराव जिखिनि आफादफोर दङ, बिसोरनि गेजेराव खामानि मावनाय आरो जौगानायनि बयबो साननो हानाय आरो गुबुन हारिफोरजोंबो गोग्गो सोमोन्दो दानानै जों मोनसे खामानि मावनो हादों। दा नंखायनो UPPLनि जार्निया जोबोद मोजां मोनसे पजिटिभ लाइनाव थांगासिनो दङ। आरो दिल्लीनि सरकार, दिसपुरनि सरकार बयनिबो लोगो लाफानायाव दिनै BTR ओनसोलखौ आरोबाव गोख्रोङै जौगाहोनो हादों। दा बेनिखायनो नैबे समाव आङो बे गुथि जि गायसननाय सान, बेवहाय इउजि ब्रह्म बिथांजों लोगोसे जोंनि MPफोर, जोंनि MLAफोर, जोंनि MCLAफोर गासैनोबो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावदों। आरो इयुनाव जोंनि जि कमिटमेन्ट, बेवहाय स्ट्रं मोनसे डेम'क्रेटिक मोनसे सुबुं दारा खान्थि गायसननाय आरो लोगोसे जौगानायनि हाबा मावनाय, बे एजेन्डायाव जोङो बयबो खौसेयै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। सार, नोंथांमोननि जिखिनि UPPLनि थांखि बायदियै रायजो राजानि गेजेराव माबायदि खामानि मावदों सानो आरो माबायदि जाफुंसार जादों आरो लोगोसेनो नोंथांमोना बे खोथा होनाय बायदि मावफुंनो हादों? दिनैसिम जोंनि जि कमिटमेन्ट, बे कमिटमेन्टजोंनो जोङो खामानि मावनो हादों। आरो बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोदों आरो जोंजों गसंफादों। मानोना जों बयबो ग्रासरुटआव खामानि मावना फैनाय आरो गामि गामि बेरायनानै सोमावसारनाय समाव गोबां सम बे गासैबो थासारिफोरखौ जोङो मोनबोजोबखादों। बे सोमावसारनायनि समावनो जोङो जोंनि सोलोंथाइनि जेंना, रांखान्थि जेंना, गासैबो जेंनाफोरखौ जों बुजिजोबखादों। दा बिनिखायनो दिनै
सरकाराव फैनानै बै खामानिफोरखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा मावदों सोरबाया ससियेल मिडियायाव बुंनाय उल्थां फाल्थां खोथाफोरखौ खोनासङालासिनो जों थोंजोङै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायखौ जोंनि प्रायर एजेन्डा हिसाबै लानानै जों खामानि मावदों दा नंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बर'जों लोगोसे गासैबो हारिनि रायजो राजाफ्रा दिनै जोंजों गसंफादों आरो इयुनावबो गोख्रोङै गसंफागोन राजखान्थियाव गावबा गावनि मोनसे एजेन्डा थायो दिनै UPPL आबो जोंहा एजेन्डा दङ BJP आबो एजेन्डा दङ BPF आबो थागोन कंग्रेसआबो थागोन नाथाय सोर बेसेबां रायजो राजाफोरजों मोजाङै खामानि मावनो हागोन रायजो राजाफोरनि बिसास आरो फोथायनाय आरो अननायखौ मोननो हागोन बेसो गिदिर बाथ्रा दा नंखायनो BJPआ दिनै गावसोरनि एजेन्डाखौ फोसावदों जोंबो गाबोन समफोर गावफोर थांखिजों आवगायलांनायनि मोनसे नोजोर थायो आरो जोंहाबो बे नोजोरानो दङ बेराफारसेथिं बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय BJPनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा बिथोन होदों दा बिनि थाखाय आं बिथांनो साबायखर बावो सिडली समस्तिनि जोंनि बिजाथिया 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो हागोन बियो रोखा जाबाय माला फोसावगोन थाबैनो फोसावगोन थेंक इउ 2015 मायथाइयाव दिनैनि सानावनो UPPL दलखौ जोनोम होदोंमोन दतमानि रंजासालि फोथाराव आरो बै समाव रायजो राजाफ्रा खोब मोनसे खोमसि मोनसे थासारियाव दङ जे UPPL हान्जाया जोनोम जाबाय माबायदि जाफुंसार जानो हागोन बेसेबां आवगायलांनो हागोन बेखौ लानानै बहुद सोंलु दंमोन खिन्थु 9 बोसोराव बे सोंलुफ्रा गैलिया दिनै रायजो राजाफ्रा UPPLखौ फोथायनो हमबाय बेनि सायाव मोनसे आस्था लानानै आवगायलांनो हमबाय 9 बोसोरनि गेजेराव 4 बोसोरानो प्रमद बर'नि दैदेननायाव बे हान्जाया दिनै BTC आव सरकार दाबाय आरो सरकार सालायगासिनो दङ UPPL आरो BJPनि एलायन्स जे सरकार बे एलायन्स सरकारा दिनै खोब माने जाफुंसार मोनसे सरकार होननानै आं बुंनो हायो थ' बेबायदि अबस्थायाव दिनै आरोबाव 9थि जे गायसनथाय सान फालिदों बेवहाय थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनना बुंबा जाय हान्जाखौ दानायाव जोबोद मोनसे संघर्ष खालामनांदों BPF हान्जाया जोबोद गोख्रोंमोन जोंनि हेंथा हान्जाफ्रा आरो गुबुन हान्जाफ्राबो जोंनि सायाव मोनसे आस्था लानो हायाखैमोन BJPनि थासारियाबो खोब मोजां नङामोन बै समाव UPPLनियाबो नाथाय बियो 2020 मायथाइनिफ्राय सोलायबोदों आरो बेनि फोरमान हिसाबै थांनाय लकसभा इलेक्सनाव रायजो राजाया बयबो लैहोर लैहोर ओंखारबोनानै UPPLनि केन्डिडेट BJPनि UPPLनि एलायन्स केन्डिडेट जयन्त बसुमतारिनो भट होनानै देरहासार जाहोदों दिनैनि दिनाव बेनिखायनो प्रमद बर'नि दैदेननायाव बे हान्जाया जेरैबायदि दावगालु लामाजों आवगायलांदों आङो बेनि थाखाय रायजो राजाखौ आरो बयबो कर्मिफोरखौ आङो साबायखर बावो आरो आं सानो UPPLआ गोलाव सम लामा हान्थिलांदों सार नोंथांमोना गभर्नमेन्टआव फैनायनि उनाव दासिमाव रायजो राजानि खोथा होनायखौ माबायदि मावफुंनो हादों होननानै सानो हमनानै लादो दिनै BTR एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथआव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउम खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै फ्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ आरो बिदि जायोबा फ्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय BTR सरकारनिफ्राय 1000 किल'मिटारसो लामा बानायबाय BTC ओनसोलाव आरो जों MLAफ्रा 7 जन दङ आरो चिफ मिनिस्टारनि अननायाव जोङो बोसोरफ्रोमबो लामा मोनबाय थादों जोंबो थारमाने MLAफ्रा बेवहाय 700निफ्राय 800 किल'मिटारसो लामा बानायबाय बिदिखौ नायोबा टटेल 1800 लामा माने ब्लेक टपिं जालांदों आरो माबाथ' दंखायोआनो मा होनो सेन्ड ग्रेभेलिंआथ' दंखायो आरो लोगोसेयैनो फ्राय दा 600सो
स्कुल्सफ्रा एलपि निफ्राय हाई स्कुलसिम रिपेयारिं जाबाय गोदान बिल्डिं जाबाय आरो बिनि अनगायै दिनैहाय थारमाने प्राय बसुन्धरा आरो एफआरसि माने फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव जि हा मोननांगौ बे 1 लाखनि बारा मानसिफ्रा हा पाट्टा मोननो हमदों जल जीवन मिशना फुरा जाफुंगासिनो दं आरो दिनै PMAY नि आन्दारावबो गोबां माने न' होनाय जाबाय लोगोसेयैनो दा बड'फा सुपार 50 मिशनाव बिनिफ्राय लन्च जानायनि उनावहाय दिनै एसिएस अफिसार बा सोरबा IAS अफिसार जानो डक्टर इन्जिनियार जानायनि थाखाय कचिं बेनि गेजेरजों साक्सेस रेटखौबो जों नुनो मोन्दों फारसेथिङै चिराङा बोसोरनै माने मेट्रिकआव आसामनि गेजेराव दिनै टप पजिशनाव हाबोबाय थानो हमदों आरो हायार सेकेन्डारियाव बाक्साया सेकेन्ड पजिशन साइन्सआव फार्स्ट पजिशन क'क्राझाराबो एभारेजलि मोजां आरो उदालगुरियाबो मोजां जाबोगासिनो दङ थ' एडुकेसन सेक्टरनिफ्राय लानानै खालि हेल्थ सेक्टराव जोंहा माखासे मावनो गोनां दंबाय थायो गोबां बिथिङाव एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो दिनै जाफुंलांगासिनो दङ आरो माखासे जि सेन्ट्रेल प्रजेक्टनि खोथा स्पेसियेल पेकेज 1500 crore जे जोंनो होनांगौनि खोथा आसाम गभर्नमेन्टआ पेकेज 1500 crore जे जोंनो होनांगौनि खोथा आसाम गभर्नमेन्टआ 70 माने 50 कोटी माने रां होगोन 750 कोटी रां होगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 750 कोटी रां होगोन बेफोरबो दिनै गोबां प्रजेक्टफ्रा एप्रुभेलनि लामायावनो थांगासिनो दङ फारसेथिङै गभर्नमेन्ट अफ इन्डिया 125th एमेन्डमेन्टनि गेजेरजों BTC ओनसोलाव रुरेल डेभेलपमेन्टनि जिखिनि फैसाफोरखौ बोरैहाय फ्लट खालामनांगौ बा रुट खालामनांगौ बिनि सायावबो मोनसे एमेन्डमेन्ट लाबोनो थांगासिनो दङ बेबो गिदिर मोनसे चेन्ज थ' बेखौ नायोबा जोङो जेरैबो बिथिङाव जाफुंसार जानो हादों होननानै आं सानो सार मैया आसामनि गिबि मन्त्रि ना मैया जोंनि मानव गेदेर मुख्यमन्त्रिया बुंनाय बाथ्राया बावहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया खारन 2020 मायथाइयावबो जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेयाखैमोन गावबागाव गेलेदों आरो बै समाव मोनसे प्रिन्सिपल लादोंमोनबा नोंसोर बेसेबां देरहानो हायो जों बेसेबां देरहानो हायो बेनि उनाव जों जयैनो गभर्नमेन्ट बानायहैगोन थ' बेबादियैनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्ट बानायनानै जों 4 बोसोर सालायगासिनो दं बेखौ 25आव चिफ मिनिस्टारा जि बाथ्रा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खुब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आरो बे दूरदर्शिताजोंनो बियो आवगायलाङो जोंनि थाखायनो मोजां बयनिबो थाखायनो मोजां बाथ्राखौनो साननानै हयथ' बाथ्राफोरखौ सानदों जों हारसिङै गेलेनांगौ बिजेपिआ हारसिङै गेलेनांगौ बे गिदिर बाथ्रा नङा जों बेसेबाङाव गेलेगोन UPPLआ खैथा सिटआव गेलेगोन आरो दा गोदानै डिलिमिटेसन जानो थांबा खैथा सिट जामावगोन बे जानानै फैमारोबा थ' बावहाय जों खैथा सिटआव गेलेगोन जोंनि गेजेराव जों डिसिसन लागोन आरो एबार जों गेलेगोन जेराव गेलेगोन जेरैबायदि गेलेगोन जोङो माने देरहासार जानानै गेलेगोन बाखि जेराव खम सिटआव जेनेबा बबेबा 10% सिटआव जुदि जों गेलेयाबाबो बेखौ मोनसे इन्टारनेल आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों दोननानै आवगायलांगोन बेखौ साननांगौ जेबो गैया राजखान्थियारि माबाफोर प्रब्लेम जागोन नामा जेबो राजखान्थियारि प्रब्लेम गैया 2026सिम स्टेट लेभेलाव स्टेट गभर्नमेन्टनि जि एलायन्स बे एलायन्सआ कन्टिनिउ जागोन जेबो साननांगौ बाइ इलेक्सननि थाखाय सिलेक्सन मोसौ माबायदि बाइ इलेक्सनाव जयन्तआ MP जालांनाय जयन्त बसुमतारी MP जालांनायनि उनावहाय जोङो दा बाहाय BJPआ केन्डिडेट होनाय नङा आरो AJPआबो केन्डिडेट होनाय नङा UPPLनि केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै देरहासार खालामगोन जिहेतु बाहाय जोंहा साननांगौ गैया थांनाय MP इलेक्सनावबो जों देरहासार जादों जदिअ 2021 सननि MLA इलेक्सनाव जोङो जेसेबां भट मोन्दोंमोन बेनिफ्राय एसे खम मोन्दोंमोनब्लाबो बेयो डिलिमिटेसननि थाखाय जादों दा बियो रिकभार जाफिनगासिनो दङ जों बुरजाथा भटआव देरहासार जागोन साथामसोनि नाम ओंखारदों बेखौथ' हानजायावसो थिग खालामगोन बेखौ आं बुङो